दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझारनि बे थांखि गोबां गोजौसिन फरायसालियाव गेवलां रंजालि बैसागु फोरबो फालियो आरो बिनि गेजेरजों जोङो मोनसे माहारियारि फोरबोखौ गोजोर खालामनो थाखाय जोङो फालिनायजों लोगोसे बयबो माहारिनि बर' माहारिजों लोगोसे बावहाय जे दिनै रंजा बाजा बयबो बिनि गेजेरजों जोङो आर'ज गाबो, जाहाथे बयनिबो गोसो गोरबोआव अनलायनाय, गोरोबलायनाय आरो बिदा फंबाय गोरोबलायनाय, जाहाथे हारियाव अराय बेबादि मोनसे खौसेथिनि गोजोर मोनसे थासारिया। दिनैनि बैसागनि 1 दानजों लोगोसेयै जोङो मिथिगौ, मिथिंगायारि सोमोन्दोजों जोंनि आबहावानि आरो लोगोसे मिथिंगानि गोदान बिलाइ खिलिनायजों लोगोसे बिबार बारनायजों लोगोसेयै जोंनियावहाय मोनसे गोदान मोन्दांथि, दावगानाय मिजिं थायो। आरो बेखौ लानानै गासै आबादारि आरो गुबुन गुबुन दिनै आबहावाजों, मिथिंगाजों सोमोन्दो लाखिनानै जोङो गोबां जोंनि फरायसाफोराबो जोंनि थांखि, गोदान मिजिंजों गोदान थाखोआव फरायनाय आरो बायदि मिजिं थायो। दा बिनिखायनो बे फोरबोनि गेजेरजोंहाय अबंनाव आर'ज गाबो, जाहाथे बयनिबो गोजोन, खौसेथि आरो गासै गोदान मिजिङा जाफुंसारनांगौनि थाखाय जोङो नोंथांमोननि गेजेरजों बेखिनि हामलायथि आरो बयनिसिमबो जोंनि बे गाहाम हामलायथिखौ जोङो दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय बावहरो।